खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गुवाहाटीनि बालुघाटआव खावनाय बेसादफोरजों लोगोसे सानै दुथां सिखावफोरखौ हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव पुलिसआ गुवाहाटीनि बालुघाटआव सानै रोंग'थि गोनां सिखावफोरखौ हमदोंमोन जेब्ला बिसोरो खावनाय बेसादफोरखौ फाननो नाजागासिनो दंमोन। सानैखौबो मोनसे लुबाय थानाय अभारब्रिजनिफ्राय खावनाय बेसादफोर मोननाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ 19 बोसोर बैसोनि आल्ताफ आली आरो 23 बोसोर बैसोनि गौतम रे होनना सिनायथि होदों। आल्ताफ आलीआ कामरुपनि बायहाटा चारियालीनि केबकुसि थांगाबारिनि थागिबि। थेवब्लाबो बिथाङा बशिष्टा पुलिस थानानि आवथायाव थानाय बरफतार मस्जिद गलियाव थागासिनो दंमोन। गौतम रेआ पाक्रिताल साप्राकाटा बङाइगावआव मोनसे अरायथा थंजों बशिष्टानि थागिरि। अपारेशननि समाव पुलिसआ मोनसे गोदान अभारब्रिजनि लुनाय जायगानिफ्राय खावजानाय एलुमिनियाम पटिनि मोननै रल बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो खावनायनि थाखाय बाहायजानायनि सन्देह गोनां मोनसे टि महरनि रेन्च आरो बिसोरनि आवथानिफ्राय गंबा लहानि बार जब्द खालामनाय जादोंमोन। खावजानाय बेसादफोरखौ फाननो थाखाय लांनाय समाव सानैखौबो गोजा आखाइजों हमनाय जादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ बिलासिपारायाव फेग्रा मुवा आरो गोथां गुलि बारुद जब्द, सासेखौ हमदों। बिलासिपारा पुलिसआ थांनाय मोनायाव दुवारसारि गामियाव ड्राग्स, गुलि बारुद आरो गुबुन आयेन बेरेखा बेसादफोरखौ जब्द खालामनानै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। सिखाव सुलुंनि बिथायाव पुलिसनि मोनसे जुनिया हानजाया हैदर आलीनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरि समीर उद्दिनखौ खादोंमोन। पुलिसआ गंथाम कन्टेनाराव 7.62 mm गोथां गुलि, मोनसे गुलि, 1 किल'ग्राम गान्जा, गंथाम मबाइल फन आरो गंसे पालसार बाइक AS17P 5477 गोनां नम्बराव 317 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। अटानीनि थागिरि समीर उद्दिनखौ हमनानै लानाय जादोंमोन, नाथाय हैदर आलीआ हमजानायनि सिगां खारखोमालाङो। बिबानगिरिफोरा बिथां आरो ओनसोलाव फेग्रा मुवा आरो हाथियार फालांगिजों लोब्बा थानाय गुबुन लोगोफोरखौ नागिरनायखौ गोख्रोंसिन खालामदों। थामथि खौराङाव दङ कमतापुर रायजो दाबि आफादआ कच राजबंशी रावखौ संबिजिरारि गनायथि होनो दाबि दैखांदों। कच राजबंशी मोनथायनि थाखाय गसाइगावआव सुबुं गौमा। गसाइगावआव 23 मार्च खालि कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलनि बानजायनायाव मोनसे गिदिर सुबुं थुबुर जानायखौ नुनो मोन्दों। आसाम, सोनाब बेंगल, बिहार आरो गुबुन हादोरसाफोरनि रोजा रोजा कच राजबंशी हारिफोरा हारिसानि थामान होनाय मोनसे आलादा कमतापुर रायजो आरो कच राजबंशी रावखौ संबिजिरारि गनायथि होनांगौनि दाबिजों बाहागो लादोंमोन। कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशननि गाहाय जीवन सिंघाया गुबै लामायाव फैफिन्नायनि उनावबो KSDCनि दैदेनगिरिफोरा गोजोन गोरोबथाखौ गोबाव खालामनायनि थाखाय सोरखारखौ सोंखारिदोंमोन। 7 खेब सावरायनायनि उनाव जेबो थांखि लानाय जायाखै। जीवन सिंहा आरो DL कच बायदि दैदेनगिरिफोरा बिबानगिरिफोरखौ गावसोरनि दाबिफोरखौ आबुं खालामनो खावलायदोंमोन। KSDCआ दा दानथामनि सम होदों। जुदि बिसोरनि दाबिफोरखौ नेवसिनाय जायो अब्ला गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होयो। ब्रैथि खौराङाव दङ सिलचर मेडिकेल कलेजाव मुलिफोरनि बेसेन बांनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिया सासे गेजेरनि सुबुंखौ देहा फाहामसालिनि सिङाव गोबां बेसेनाव सावफाहामारि मुवा बेसादफोर फाननाय हमजानायनि उनाव आयेन बेरेखा हाबाफोरनि सायाव गावसोरनि सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामदों। लेङाइ सामलायगिरि डक्टर ऋतुराज ठाकुरियाया गावनो दायनिगिरि यादाम थांखिखौ डायलिसिस इउनिटनि साखाथियाव गोबां अनजिमानि सावफाहामारि बेसादफोरजों हमदोंमोन। बिथाङा बेफोरखौ सासे बेरामिनि नखरनो फाननो नाजागासिनो दंमोन। थान्थिखौ नायबिजिरनो थाखाय पुलिसनो गथायना होनाय जादों। सामलायगिरि डक्टर भास्कर गुप्ताया बुंदोंमोन दि बेबादि गेजेरनि मानसिफोरा गोबाव समनिफ्रायनो मोनसे जेंना जानानै दं। दायनिगिरिफोरा गोबां दानसिम देहा फाहामसालियाव खामानि मावनायखौ सिमान लादोंमोन आरो लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरनि मुंफोरखौ फोरमायदोंमोन। देहा फाहामसालिया पुलिसनो गासैबो फोरमायथि होदों आरो बेरामिफोरखौ जाख्ल'नायखौ होबथानो थाखाय बेफोरबादि जाथायनि फोरमायथि होनो खावलायदों। बाथि खौराङाव दङ आसाम पेपार लिक जानायनि जेंना। गं 15 सोरखारि नङि फरायसालिफोरनि गनायथिखौ बन्द खालामनाय जादों।
गंथाम सोरखारि फरायसालिफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। आसाम रायजो फरायसालि सोलोंथाइ बर्डआ आसाम प्रट'कलखौ सिफायनायनि थाखाय मोन 10 जिल्लाफोरनि गं 15 सोरखारि नङि फरायसालिफोरनि गनायथिखौ दोनथ'दों। बेफोर फरायसालिफोरा अजद होनाय बायदिब्ला थिखानाय समनि सिगां थाखो 11 नि सानखान्थिनि सोंथि बिलाइनि सिलखौ सिफायदोंमोन। रायजो सोरखारा रोखोमसे गाज्रि आखुनि थाखाय गंथाम ओनसोलारि फरायसालिफोरनि बेरेखायैबो राहा लानो थियारि जादों। लोब्बा थानाय गासै 18 फसंथानफोरनि बेरेखायै एफआइआर होनाय जादों। मोनसे मावख'आरि बिथोन बायदिब्ला गोहोम गोग्लैनाय सोरखारि नङि फरायसालिफोरखौ 2025-26 मायथाइनि सेसननि थाखाय थाखो 11 नि फरायसाफोरखौ उननि फोसावथायसिम मुं थिसननायनिफ्राय होबथानाय जादों। बबेखानि आथिखालनि फरायसाफोरा गावसोरनि फरायनायखौ सोलिहोबाय थानो हागोन। बर्डआ फरायसालि नायदिंगिरिफोरखौ पुलिस अजद होनो बिथोन होदों। नायबिजिरनाया थाथ'नानै बे फरायसालिफोरा गोदान फरायसाफोरनि मुं थिसननो हाया। बेनि सिगाङाव एएसएसइबिआ पेपार लिक जाहोनाव थाखो 11 नि सानखान्थिनि आनजादखौ दोनथ'दोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला 24 मार्चखालि बर्डनि जथुमनि उनाव फिन थिखानाय आनजाद आरो गुबुन राहाफोरनि सायाव थिरांथाफोरखौ फोसावनाय जागोन। 6थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ आइएसबिटिआव 50 कार्टन कफ सिराप जब्द, 4 हमजादों। गुवाहाटीआव साइक'ट्रपिक ड्राग्सनि गेदेर खेब जब्द। गुवाहाटी पुलिसआ 23 मार्चखालि गरसुक पुलिस थानानि सिङाव थानाय आइएसबिटिआव साइक'ट्रपिक मुवाफोरनि मोनसे गिदिर खेब जब्द खालामदोंमोन। मावख'आरिफोरा इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै सिलिगुरिनिफ्राय सौफैनाय गंसे बास AR02A3487 खौ होबथादोंमोन। नायदिंनाय समाव घि महरै लेबेल गोनां 50 कार्टनफोराव क'डिन बिथा सुजुनायनि सिरापनि 3775 बथलफोर मोन्नाय जादोंमोन। पुलिसआ 3 सुबुंफोरखौ हमदों। बरपेटानिफ्राय गलाब हुसेन आरो गसाइगावनिफ्राय जतिस बसुमतारीजों लोगोसे हेन्डिमेन हरिप्रसाद छेत्रीआ कृष्णाइनिमोन। 1 घन्टानि उनाव गंसे अट' वेन AS01JC8026 कनसाइनमेन्टखौ लानो फैदोंमोन आरो बेनि सालायगिरिखौबो हमनाय जादोंमोन। आयेनारि राहा लानाय जागायबाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ बजालिनि पाहुमारा दैमायाव 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाया गबना जिउ खहा। सनिबाराव बजालियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला 15 बोसोर बैसोनि बिपाशा दासआ कटाहाबारि गामिनि खाथियाव दुगैबाय थानाय समाव पाहुमारा दैमायाव गब'दोंमोन। बिथांजोखौ बासायनो नाजासेयावबो बिथांजोआ पाठशाला देहा फाहामसालियाव थैदोंमोन। बे जाथाया सानजौफुनि 12:30 रिंगासोआव जादोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा बिपाशाखौ खाथिनि सावफाहामारि सुबिदासिम लांनो गोनां जादोंमोन। बबेखानि डाक्टारफोरा सौफैनाय समाव बिथांजोखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। मेजिस्ट्रेट इला बानियाया जायगानि पुलिसजों लोगोसे गबनायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। बिबानगिरिफोरा गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालसिम दैथायहरबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।